नंगौ दिनै खाम्फा बरगयारिनि सायाव दिनै उरखाव गोरा ब्रह्मआ मोनसे बाथ्रा बुंथिदों। उरखाव गोरा ब्रह्मआ दिनै खाम्फा बरगयारिया जे दिनै बिजेपि आव बानो नागिरदों दा बेखौ लानानै बिथाङा मोनसे बाथ्रा बुंथिदों। आं नोंथांमोना डिसकासन खालामगोन दिनै बेनिखायनो आं नोंथांमोननो इउजि ब्रह्मनि बुंनाय रावखौसो नोंथांमोननो आं होग्रोनो नागिरबाय। बिनि उनावहाय आं डिसकासन खालामसिगोन। बेखौ आङो नोंथांमोनखौ आं निउस मिडिया नुनाय जादों। थ' नागिरदो अब्ला बिनि उनाव आं रायलायसै। media news media भाई नुदों बुंनांगौ जेबो गैया सोरबाया बबेबा दलाव थाङो मायो बे बिनि अधिकार नाथाय आं मोनसेल' खावलायनाया मा खायफा सुबुंफ्रा माखासे सुबुं दङ जायफ्रानाखि एखेबारे जातीयताबादि मोनसे आन्दलनखौ दैदेनबोदों नेतृत्व होदों बिसोर बाराद्राय सोलाय सोल' जायाबालाय हामगौमोन आं बेखौल' खावलायनो लुबैयो नाथाय बिथाङा बबे परिबेसाव बहा मा थांनो नागिरदों दाबो थाङाखै आं बुंनो हाया थांगोन होननानै नाथाय बहा बबे परिबेसाव बहा सोलायलांनो नागिरदों आं आखाइ बुंनांगौ जेबो नङा बेखौनो आङो खावलायगोन जे मोनसे हिस्ट्रिया बिथांमोनजों लिंक दङ आरो बिथांमोननि हिस्ट्रिया जाहैबाय जातीयताबादि आन्दलननि हिस्ट्रि बेखौल' रैखा खालामलायनो हायोबा बे बाथ्राया थारैनो सैथो बाथ्रा। उरखाव गोरा ब्रह्मआ थार बाथ्राखौनो बुंदों। आंबो दिनै बुंगोन मानोना खाम्फा बरगयारिया जाहैबाय मा जातीयबादनि मोनसे माबानिफ्राय फैनाय मानसि बेल' नङा चन्दन ब्रह्मआबो थिगैनो बाथ्रा मानिबाय आं बिस्वजित दैमारियाबो हाग्रामा महिलारियाबो आरो खाम्फा बरगयारियाबो अके दा बिथाङा बुंदों खाम्फा बरगयारिया दिनै बिजेपि आव बारनानै लामा लादों बेखौ मोनसे ससियेल मिडियानि दारै बिथाङा नुदों बे बाथ्राखौ फोरमायदों आरोना बिथाङा जातीयबाद बायदि आफादनिफ्राय फैनाय मानसि जेनेबा समाव हारिनि थाखायनो नांबोनाय बर' हारिनि थाखायनो बर' हारिनि खैदां खैफोद जेंना जेंनाजों भुगिनानै फैनाय मानसि दा बेफोरनि दैदेनगिरिफ्रा माने उल्थां फाल्थां ओरैबालाय ओरै हरलाय जायाबा मोजां होननानै बिथाङा बुंदों। मानो बुंदों बे बाथ्राखौबो आं नोंथांजों रायलायनो थांगासिनो दं। बाथ्राया जोबोद सिरियास जादों माने जों सानलायोबा आरोना हयथ' बिपिएफनि दैदेनगिरिफ्राबो बेखौ बारजानो लुगैखाया मानो लुगैया अनेक खोथा दङ। जुदि नों नोंथांमोनानो साननानै नाय दै बे आं सोरखौबा माबानाय नङा खाम्फा बरगयारिनि साराबो जुदि बिपिएफनिफ्राय थाङोब्ला जों नुसारजोबखाबाय बे बिस्वजित दैमारि थांबाय चन्दन ब्रह्म दिनै थांबाय इउपिपिएलआव हाबबाय दिनै खाम्फा बरगयारियाबो जुदि थांबावोब्ला बिपिएफनिफ्राय नागारनानै अब्ला बिपिएफआव सोर थाबावखो फेमास मानसि होनना बुङोबा जों दा हाग्रामा महिलारि साल'सो थाबाय बे मा प्रमिला रानि मेदामल'सो थाबाय बिसोर सानल'सो थाबाय बिथांमोना पार्टिखौ बोरै सालायगोन दाना बाखिथ' आनखिथ' माखासेखौथ' नों खुनु रायजो जाबा सिनायाना बिथांमोना दासो देरफुनाय मानसि जाखांफुनाय मानसि दैदेनगिरिफोर दा गतिके कन्ट्रिबिउसनखौ बेलाखौ नायोब्ला बिथाङा होनदों ओरै ओरै बाराबा मोजां आरो जुदि बारोबाबो बिथाङा जुदि रिजनेल पार्टियाव बारोब्ला मोजांनि बाथ्रामोन जेनेबा खारन मानो गोबां बाथ्राफोर दं माने गोबां बाथ्राखौ बुंजोबनो हाया आरोना सिङाव माखासे खोथाफोर थायो बेखौ दैदेनगिरि बिथांमोनानो मिथिखागौ ओंखायनो दिनै इउजि ब्रह्मआ बुंदों नोंथांमोना आं होखाबाय सिगाङावनो साननांगौ गोबां बाथ्रा थायो हारिनि इसुफोर थायो अबा अबा हारिनि इसुखौ जों नेसनेलाव थानानै मावनो हानो नागिरा नेसनेल पलिटिकेल पार्टियाव थानानै मावनो हानो नागिरा जाउनाव रिजनेलखौ नांगौ जानानै फैयो दिनै नोंथांमोना नुबोगासिनो दं नुबोदों आरो नुबाय थागोन जे फैबाय थानाय समफ्राव नायबानो जाबाय नोंथांमोना जे फैबाय थानाय 2025आव बिजेपिआ जेरैबायदि खामानि मावनो नागिरदों बेखौ नोंथांमोननो नुगासिनो दङ आरो दिनै एसामिस मिडियाआव होगासिनो दङ आं बेखौ दा नोंथांमोननो आं हयथ' बाव रायलायला एसामिस मिडियाआव गोबां खोथा रायलायगासिनो दं दा गतिके बिजेपिखौ लानानै बिजेपिनि टारगेटआ मा बेखौ लानानै माने गोबां निउस मिडियाफोर दामगासिनो दं आरोखि ओंखायनो आंबो लुबैयो दैदेनगिरि सारमोनखौ जेनेबा खाम्फा बरगयारि साराबो गोसो हमथानानै थाथ'योब्ला मोजां मोन खारन दाबो मोनसे टार्मसआनो जोबाखै एबार टार्मसखौ नायगौ जायोमोन नामा ना बिथाङा जुदि ओरै बिजेपिआव थाङोबा बिजेपिनिफ्राय टिकेट मोननायनि आसा दं नामा ना मारै गोबां थायो ना जोंथ' मोनथिया खिन्थु नोंगौ जों जेनेबा बर' हारिखौ मोजां मोनो हिसाबै बर' हारिनि जौगानाय लुबैयो बर' हारिनि लाइमोनफोरखौ जौगाजानो लुबैयो एरियाखौ जौगाजानो लुबैयो बर' हारियाव दासिमबो थाखा फैसा गोनां मानसिफ्रा बुहुत खम जों जाबावनांगौ बुहुत डेभेलप जानांगौ जायनि फलाव बेफोरनि सायाव खामानि मावनांगौ दिनैसिम जों नुबोदों खाम्फा बरगयारि सारा पार्टियाव थादोंब्लाबो बिनि खुगानिफ्राय इसेबां बेफोरबायदि गेसाव गोफोन रावफोर ओंखाराखै सोरबा दैदेनगिरिफोरखौ बियो इसेबां गेसाव गोफोनाव जों बुंफेराखै बिथाङा जेरैबायदि बिथांनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावा लागाम दङ बिथाङा माने सानै हयै बाथ्राखौ बुङो आरो बुंबाबो इसेबां गाज्रि बाथ्राफोरखौ बुङा मानोना बेनाव हारिनि फारसे मिथिनाय दङ आरो दैदेनगिरिफोरनि गुनखौ बियो मिथियो आरोखि ओंखायनो स' गतिके जानो हागौ बे आयदानि सायावनो नोजोर बोनानै उरखाव गोरा ब्रह्मआबो साराबो जेन' बेखौ थांजानो बादों पार्टिनिफ्राय नांगौबा बिपिएफआव थाहोनो नङाबा इउपिपिएलआव फैदों
बे मोनसे बाथ्रा नङा मा रिजनेलाव थानांगौ आरो ओरै बारलानो जायाखै माने ओरै बारबाय थायोबा दिंगिनि गुबुना थानो नागिरा बे मोनसे आरोना माने गावनि लोरबांथिखौ दिन्थिनाय जायो आरोखि ओंखायनो जुदि सारा जुदि दाबो थांथ'वाखैब्ला जुदि माबा मोनसे हायोब्ला जेराव फैफिनलायनो हायो बेखौ आंनि गोबोरनिफ्राय खावलायनाय जाबाय आरोखि बे भिडिअनि गेजेरजों आं बेनि बेखिनि भिडिअखौ लाबोनाय जादों आरोखि जों बयबो दैदेनगिरि सारमोननाव अननानै बुजिलाय